Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ होननानै। आं दिनैहाय फाथो सुनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थानो हासिगोन। फाथो सुनो थांसै आङो, लामाया दै गोजानि। अखा बिराद हादोंमोन, एसे गारबायना गय बारिया दै गोजा। गामियारि लाइफ माथो खालामनो, बेफोरखौनो मावाबा उपाय गैया। मावनोसै फाथो सुनो। गामियाव थानानैलाय मावनांखागोन बेफोरखौबो। लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों। जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा, मेंनो रोङै मावथि हान्जा। अखा हाबाबो साथा हमला आरोना सुबाय जेनबाबो गगा मोनबा हरजाला आरो बेलेगाव सुखावनो मोनायाव सुखांबा। Nih, baru kayak gitu-gitu hasilkan tuh. Itu sampai hasilkan tuh, Iban.